नोंथांनि गामिया बबेयाव होनदोंमोनलाय? आंना तामुलपुर डिस्ट्रिक्ट बगाजुलि 7 नम्बर मावरियापारा। 7 नम्बर मावरियापारा ने? आच्छा मा होनो ओमफ्राय कुमारिखाता? कुमारिखाता रबिबार बाजार जायो। आच्छा ओमफ्राय ब्रादार नोङो बे मेन्डलिंखौ बबे जायगायावहाय माब्रै सोलोंजेना जेन'बा? आङो बिमा बिफाफ्रा बायनानै होदोंमोन ओमफ्राय आङो बेयाव दामै दामै दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे ओमफ्राय बिदिनो दामै दामैनो दामनानै जानानै एसे एसे दिनै एसे गाबोन एसे देरलांनानै आच्छा रोंथायनाय जादों आरो। ओमफ्राय बे नोंनि साननाया जेन'बा दे नोङो मेन्डलिं दामो दा बेखौहाय नों सानखांजेना ना नोंसिनि न'खरनि सानखांनानै होनाय जाया? जोंनि जाथि खुरमाया सिगां गाव दस्रा गामिनिफ्राय लानानै सोलोंफैनायखौनो दामनानै उनावहाय आं नांगौ जानायखाय आच्छा आङो बायहोदों बिमा बिफाफोरखौ आरो। बिमा बिफाफोरखौ बायहोदों बे समाव नोंनि मादार फादार दंमोन ने? बिमा बिफाया दङमोन? दंमोन। आच्छा बिनिफ्राय नोङो दा फुरा गावनि नोङो गासैबो मेथाइफोरखौ गोसोआवनो मेम'रि लाजोबखायो नामा? गासैबो गोसोआव थाजोबो। माने बेबायदि रोजाबा बेबायदि जायो होनना ने? ओमफ्राय नोङो बे मेन्डलिंखौ रोंनो थाखाय बेसेबां टाइम नाङा नोंनो? मथा मथि 1 मास नांफ्रामदों आरो। माने 1 मासनि खाथियाव? माने 1 मास फुराबो नंबावा ने? आच्छा ओमफ्राय नोङो दायो नोंसिनि न'खराव सोर सोर दं? दा न'खराव बिदाफोर दङ बिबाजै दङ। ओमफ्राय नोंनो लैसिन जाहैबाय ना? सोबनिख्राय उन्दैसिन जाहैबाय। ओमफ्राय नोंनि बिमा बिफाया बेसेबाव जाखो मा जानानै? आं एसे गोमानानै? सेंग्रा जाहांनायनि उनावनो बिमा बिफाया गोमबोर खाथायाव थासुमलि लांदोंमोन रुबिबार हाथायाव। आच्छा ओमफ्राय बांगाला बमाखौ माइ बस्थायाव सोना होनायाव जोंनि आइआ बांगाल फाराथिं खारफ्लांनायाव दानस' जादों आरो। आच्छा ओमफ्राय दा गोथैखौबो प्रमद बर' साराबो हरनो होनदोंमोन दा? हरनो होनदोंमोन ओमफ्राय दाबो एक्टिभखौनो खालामा। आच्छा नोंथांमोना खोनाबाय मा बुंलांदों। ओमफ्राय उरखाव गोराया 2.5 लाख हरनो होनदोंमोन ओमफ्राय ओरैनो आंखौ खुगाल' दाम हरबाय। अब्ला नोंथाङा मेथाइखौ सुरु खालामदो। बेसे समायना आंनि जिउआ बिमा गैला बिफा गैला दिनै आं जाबाय खाना खुजा हरा सान जालांबाय गाबै गाबै साना हर जालांबाय गाबै गाबै हरा सान जालांबाय बे जोनोमा जालांबाय आलाय सिलाय नोंसोर बायदि आंबो मेगन थाइनै दङ बेला हाल खदाल लेवना मेनि रंजा रायजो साख्रि बाख्रि मोनगौमोन मेगन थाइनैया
होगौमे ओंखाम खुरनाय खबसे मोनजागौमे बिमाया बेदिनै बांगालजों दानस' जाबाय गोमब्रि खाथा तामुलपुरा बिमा दंनाय बेला गामसा गस्लाखौबो सुनानै होगौमे लंपेन गस्लाखौबो सुनानै होगौमे बिदिनो मा बिदा बिबाजैफोरजों रायजा होनजा जानांसिगोन आं खबसे ओंखाम हरासान जाबाय गाबै गाबै साना हर जाबाय गाबै गाबै मेगन थाइनैया दंनाय बेला बिदा फंबायजों मिनि रंजा आय गाजा गोमजा हाल खदाल एवना जागौमोन गाजा गोमजा गाजा गोमजा नोगोद मोजां माथो मेथाइया